Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि G.Tech YouTube चेनेलाव खेबसे फिन आरोबाव बरायहरनाय जाबाय। So friends, नोंथांमोना thumbnail pictureआव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअखौ। So friends, नोंथांमोननि मबाइला मा स्ल' जायो बा हें जायो अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं नोंथांमोननो मोनथाम स्टेप खोन्थागोन, नोंथांमोना बे मोनथाम स्टेपखौ फल' खालामबानो जाबाय। So friends, नोंथांमोना बे मोनथाम स्टेपखौ फल' खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गम मोनगोन दि गिबियाव माबादि स्ल' जायोमोन आरो दा माबादि स्पिड जाखो। So friends, भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे रिक्वेस्ट खालामो। नोंथांमोना दासिमबो आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अल आव प्रेस खालामना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो मोननो हायो। So friends, बिदिबा जों भिडिअखौ जागायदिनि। Let's go। So friends, जों गिबियावनो मबाइलनि स्क्रिनाव फैबाय। तो friends, 1 नाम्बाराव दङ। जों गिबियावनो सेटिंखौ ओपन खालामनोसै। ओपन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गिबियावनो एबाउट फनखौ नागिरना लाग्रोदो। So friends, गासिनबो मबाइला एखे जाया नालाय आं रावनिखौबो बुंना होनो हाला। गिबियाव नोंथांमोना एबाउट फनखौ नागिरना लाग्रोदो। So friends, आंना नै बेयाव दङ सिस्टेमाव, बेयाव क्लिक खालामबाय। नोंथांमोना नायनो हागोन आंना एबाउट फना लास्टआव दङ। जों अब्ला बेयाव क्लिक खालामनोसै। So friends, क्लिक खालामखांनायनि उनाव बिदि इन्टारफेस फैगोन। अब्ला नोंथांमोना लास्टआव फैदो। लास्टनि मोनसे गोजौआव दङ बिल्ड नाम्बार। अब्ला नोंथांमोना बे बिल्ड नाम्बाराव एखे रायैनो 7 बार बा 8 बार क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेक खालामफिनदो। बेक खालामखांनायनि उनाव बेयाव नोंथांमोना मोनसे अपसन नुजागोन, डिप्ल'मार अपसन। अब्ला नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव बिदि इन्टारफेस फैगोन। अब्ला नोंथांमोना एसे गाहायाव बोख्लायना लाग्रोदो। So friends, नै बेयाव नोंथांमोना नायनो हागोन मोनथाम अपसन नुजागोन, विन्डो एनिमेशन स्केल, ट्रानजिशन एनिमेशन स्केल, एनिमेटर डाइरेक्शन स्केल। अब्ला नोंथांमोना बेहाय फार्स्टनियाव विन्डो एनिमेशन स्केलाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव बिदि नुजागोन। अब्ला नोंथांमोना एनिमेशन अफ खालामना लाग्रोदो। नोंथांमोना बे गासिखौबो मोनथामखौबो एनिमेशन अफआव क्लिक खालामना लाग्रोदो। So friends, बेखौ क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेक खालामफिनदो। So friends, बेनो जाबाय 1 नाम्बार। So friends, जोंना 1 नाम्बारा थांखांबाय। एबार फैगोन 2 नाम्बार। तो friends, 2 नाम्बाराव दङ जे नोंथांमोननि मबाइलाव गोबां एप्स दङ। हमनानै ला बैफोर एप्सफोरखौ नोंथांमोना बाहायानो बा इउसखौनो खालामा। हमनानै ला सप्तासे बा सप्तानै बेफोरनि उनावसो खेबसे ओपन खालामो। अब्ला नोंथांमोना बैफोर एप्सखौ लानानै जेबो लाब गैया। नोंथांमोना गिबियावनो डिलिट खालामनानै ला। मानो होनोबा बैफोर एप्सफोरानो नोंथांमोननि मबाइलखौ गोबां स्ल' खालामगोन बा हें खालामगोन आरो नोंनि बेटारि पार्सेन्टआ थाब जोबबाय थागोन आरो ओरैजाय नोंनि स्टरेज बा मेम'रि बेबो फुल जागोन। So friends, बिनिखायनो नोंथांमोना बैफोर नाङि एप्सखौ डिलिट खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना बिनिफ्रायबो एसे बासायनो हागोन, स्ल' बा हें जानाया एसे खम जागोन। तो बे जाबाय 2 नाम्बार। So friends, एबार लास्ट नाम्बार। So friends, 3 नाम्बाराव दङ। जों गिबियावनो सेटिंखौ ओपन खालामना लाग्रोनोसै। ओपन खालामखांनायनि उनाव बेयो नोंथांमोना गिबियावनो एप्स एन्ड नटिफिकेशन बेखौ गिबियावनो नागिरग्रोना लाग्रोदो। नै आंना 3 नाम्बाराव दङ। अब्ला जों बेयाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव बिदि इन्टारफेस फैगोन। अब्ला नोंथांमोना बेयाव जेसेबां एप दङ बेयाव गासिबो श' खालामगोन। अब्ला आं गिबियावनो मोनसे एप्सखौ क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव बिदि इन्टारफेस फैगोन। अब्ला नोंथांमोना बे मोनसे अपसन नुगोन, स्टरेज, बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव बिदि नुजागोन। अब्ला नोंथांमोना क्लियार डाटा आरो क्लियार केट्स बे मोननै अपसन नुजागोन। अब्ला नोंथांमोना क्लियार डाटायाव क्लिक खालामनाङा, जोङो क्लियार केट्सआव क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव जों बेक खालामफिनसै। बेक खालामनानै आरो बेलेग मोनसे एप्सखौ क्लिक खालामसैलाय। क्लिक खालामनानै स्टरेजआव फैनोसै। बिनि उनाव क्लियार केट्स खालामसै। नोंथांमोना गासिखौबो बिदिनो गासिबो जेसेबां अल एप्स दङ बेखौ नोंथांमोना क्लियार केट्स खालामजोबना लाबानो जाबाय। बेखौ खालामनायनि जाहोनानो जाबाय जे नोंथांमोननि स्टरेज बा मेम'रि बियो जोबोद खम जागोन। नोंथांमोननि मबाइला हमनानै ला स्टरेजआ जोबोर फुल, अब्ला नोंथांमोना बेखौ क्लियार केट्स खालामहोजोबनानै नाय, अब्ला नोंथांमोननि मेम'रिया एसेबाबो खम जागोन। So बे जाबाय 3 नाम्बार। So friends, नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोननि थाखाय एसेबाबो हेल्प जागोन होननानै आं आसा खालामबाय। तो फ्रेन्ड्स, नोंथांमोना बे मोनथाम स्टेपखौ फल' खालामबानो जाबाय। आं माबादि स्टेप बाय स्टेप खोन्थादों बिदिनो नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। फल' खालामखांनायनि उनाव नोंथांमोना एसेबाबो गम मोनगोन गिबियाव माबादि स्ल' जायोमोन आरो दा माबादि जाखो। तो फ्रेन्ड्स,
दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबायब्ला गिबियावनो लाइक खालामदो आरो लोगोसे आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ अलाव प्रेस खालामना हो जाहाथे बिदिनो आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो मोननो हायो स' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर।